मोजां मोजां लाक्जारि गारि लानानै गिदिंग्रा सानै साथाम आइजोफोर दंना 40 लाख 50 लाख फैसा दाबिग्रा हिनजावफोर जोंनि बर'फोरनि माहाजोन थाखा फैसा गोनां सेंग्राफोरखौ नङाबा थगायथस मोजां मोननानै थगायनानै नङाबा लासैनो थाखाफोरखौ जाख्रबजोबना दामानि जोंनि बर'फोरा गोबां सिलिंखाराव जालांबाय। थ' रायजोफोर नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नोंसोर जोंनि बर'फोरनि जे एसे एनै डेभेलप जानाय माहाजोन जानाय नङाबा सेंग्राफोरखौ एबा हाबा जानाय सासे सानै नङाबा हौवाफोरखौ माबायदि थाखा सेख'ना एबा थाखा लानानै गावसोरखौनो मडेल देखायना गावसोरनि फारसे बोहोनानै नङाबा मुहिनांहोनानै थाखाफोरखौ माबायदि सेनानै लायो। नाथाय दुखुनि समाव बिसोरो माब्लाबाबो फैफिना, जायखौ लानानै नैबे आब'आ मोनसे गोबां गिदिर खोथा फोरमायदों। थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदों नोंसोर आब'आ मा खोथा फोरमायखो नङाबा नोंसोर बुजिनाय नङा जे जोंनि बर'फोरनि दानि सेंग्राफोर जे एसे एनै थाखा नुयोब्ला माबोरै संख्ल'नो हायो नङा संख्ल'नानै जानो हायो बेनि फारसे नैबे आब'आ माखासे आइजोफोर बेफोर आइजोनि फारसे माखासे खोथा फोरमायदों। भिडिअखौ जोबजासिम नायलां रायजोफोर नङाबा बुजिनाय नङा आब'आ मा फोरमायखो। थ' रायजोफोर आरो बेफोर हिन्जावफोरनि फारसे नोंसोर मा सानो नङा मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय। आरो नैबे आब'आ जे खोथा बुंदों बेफोर नंगौना नङा बेनि फारसे नोंसोर मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय। थ' रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जेसे शेयार खालाम आरो मोनसे फिसा कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोर। सनाफोर बाह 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 मा एसे समायना जोंनि बर' हारिनि मोजां मोजां लाक्जारि गारि लानानै गिदिंग्रा सानै साथाम आइजोफोर दंना 40 लाख 50 लाख फैसा दाबिग्रा हिनजावफोर बिसिनाव ओरैबायदि गें दं जाहैदों। दाथ' मोनसे गेंखौ हमखाबाय राकेश ब्रह्म बिथाङाथ' थैनानै थांबाय सोरगोआव मोजाङै थाहैथोंसै बिथाङा। हिनजाव बिजि फिसाखौथ' आलाय सिलाय खालामना थांखाबायानोसै बरनाम खालामना थांबाय दुनियाव गावबो थैबाय खायांखार भयंकर भाइराल खालामनानै थांबाय दा जिन्दगि लाइफआव बरबाद। जोंनो उन्दुनो सुखुलायो दुनिया पाब्लिकनि मानसिफ्रा उन्दुनो सुखुलायो ओरैबायदि गाज्रि हिनजाव। आरो बेसेबां फन रायलायनाय भाइराल जानाय हिनजावफोरखौ मानो ओरैनो दोनदों? बेफोरबायदिनो हौवाफ्रा मा खालामनानै दङ मा खालामना दं बिसोरजों? आरो मोनसे गुवाहाटियाव गें दंबावो जाहैदों सनाफोर। बे गेंआ सानसे समाव ओरैबायदि सासे बान्दा जोंनि बर' यां सेंग्रा सासे बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रामोन बिनिफ्राय फैसा थाखा लुथिनानैहाय एकदमबारे बिसोरो मा खालामदों जाहैदों एकदम अजाफोरनिफ्राय थाबिस लायैसो बिसोरो मानसिफोरखौ बावला खालामो जाहैदों। थाखा फैसा दाबि जाहैदों माने बेखौ गारनोनो हाया बिनिफ्राय बोख्ल'जोबनासो गारगोन माने बेबायदि थाबिस लायै माने बिसोर खामानि मावगासिनो दं। गुवाहाटियाव साब्रै साबा 10 जनसो दङ गें माने सिख्ला फानग्रा। गावसोरो बे खामानियाव थाङा माने सिख्लाफोरखौ लेंहर माने फैसा खामायहैयो गावसोरबो लायो। आरो बबे हटेलाव थांनांगौ बबे हटेलाव थांनाङा माने बिसोरो गासिबो सामलायबाय थायो जाहैदों फनजोंनो। होमबा डेन्जार बिसोरो। आं बिसोरखौ बिराद मोजां मानसि सानोमोन ओरैबायदि कमेन्ट खालामोमोन ओरैबायदि नायोमोन बिसोरनि गाननाय जोमनाय टेलेन्ट बाहेराव बिदेशाव थांनाय गिदिंनाय गारि गुरा लानानै गिदिंनाय बिसोरनि लाक्जारियानो बेलेग। जोंनि बर' हारियावबो बेफोरबायदि मोजां जाबाय सानदोंमोन नाथाय बिसोरो 1 नम्बर गाज्रि मानसिसो माने आङो बेफोरबायदि होननानै सानफेराखैमोन। बे सासे हिनजावाथ' बै थाखा थगायनानै लुथिजोबनानै दा सिलचरनि अफिसार पुलिस इन्सपेक्टर बोरायजोंसो दा थायो जाहैदों। बोराय हाथाय गलायनोसै थाखा फैसायालाय मा थाखा फैसा थायोबा बोराय हाथाय गनायानो जाथों लाखागोन मानो होनबा थैना थांगोन गोदान मोनलायगोन ना। मानसिनि खाफालाव सोरनाव जायो सोरनाव जाया दुखु लाइफआवहाय बिसिनि गाननाय जोमनायखौ नाय इसेबां अयथासार नोंसोरो। जोंखौसो बर' हारि फानग्रा जों बर' हारिखौ फानाखै। जोंनि लाइफआव दुखु जादोंमोन सुखु जादोंमोन जोङो जेरै दं आथिङाव गाबथानानै गसंनानै जाबाय दं। जों ओरै फाल्थु जायाखै दिनैसिमबो रावबो बुंनो हानाय नङा जोंफोरखौ फाल्थु जादों होननानै। नायदो गुवाहाटियावबो गें दं माहाजोन मालदार नोंसोरबो हौवाफ्राथ' दागो थाया हिनजावफ्रासो थायो। भाइराल खालामना होगोन बिसोरखौबो बारा गोबाव गैला हमजासिगोन बिसोरबो।